खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसेबा भिडिअ बरायनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो गाहामैनो दङ माखासे उसुबिदानि थाखाय आं जोबोद गोबाव जाबायमोन बेबायदि भिडिअ लानानै फैयो नोंथांमोननि सिगाङाव दिनै सानबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आयदानि सायाव भिडिअ लानानै फै बेनो जाहैबाय पिरियड मिस जानायनि सिगाङावनो बा पिरियड जानायनि सम सफैनायनि सिगाङावनो जोङो प्रेगनेन्सि जोंनि प्रेगनेन्सिखौ जों माबोरैहाय आन्दाज मोनो माबोरै जोङो बिनि जा साइन जा सिम्पटम्सफोर बेफोरखौ जोङो मिथिनो मोनो बा बेफोरखौ मिथिनानै जोङो सांग्रां खालामनो हायो जाहाथे जोंनि प्रेगनेन्सियाव जेबो बेबायदि उसुबिदा फैया जों जेब्लाबो नेयो जोंनि प्रेगनेन्सि कनफार्म खालामनो थाखाय जोङो पिरियडनि टाइमखौ नेबाय थायो जोंहा पिरियड माला जागोन बा माला जादोंमोन बेनि टाइमखौ आरो बे बारनायनि उनावसो मानो जायासै बेनि उनावसो जों बायदिसिना टेस्ट नायो बिनि सिगाङावनो नाथाय जोङो माखासे बायदिसिना ओरैबायदि खामानि मावो ओरैबायदि जानाङि बुस्थु जायो ओरैबायदि मावनाङि बुस्थु मावो जायनि थाखाय जोङो गोबां प्रब्लेमजों जों मोगा मोगि जानो गोनां जायो पिरियड जानायनि समा सफैनायनि सिगाङावनो जोंनि जा फिसा फिसा सिम्पटम्सफोर जा साइनफोर जोंहा प्रेगनेन्ट जानायनि बेफोरनि सायाव नोंथांमोननि जों एसेबाबो बयबो आन्दाज मोनखायो जों बेनि सायाव नाथाय जों फात्ता लाया जों थाल ला रोङा जानो हागौ बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहा जायफोरा बेबी प्लान खालामदों जायफोरा प्रेगनेन्ट जादों बिथांमोनहा एसे सांग्रांथि लाबोगोन बेनि सायाव सप्तासेनि उनावनो जोङो एसे सप्तासे बा सप्तानै बिदिनि उनावनो जोङो एसे सिम्पटम्स साइन्सफोरखौ बा जोङो आन्दाजफोरखौ मोननो हाखायो माखासे बिथिङाव बयनियावबो एखे नङा आरो आंनि बेलायाव मा जादोंमोन बेखौबो आं नोंथांमोननि सिगाङावबो फोरमायगोन दा नाम्बार वानाव दङ जोंहा जोंनि उदैखौ जेबो जायाबाबो जेबो लोङाबाबो जों ओरैनो गिलिर गिलिर मोनो एसे आलादा मोनो माबा मोनसे थानाय बायदि मोनो एसे मा होनो जा जों नर्मेलमोन बेनिफ्राय एसे आलादा एसे गिलिर गिलिर मोनो नाथाय बेबायदिया जेब्ला जोङो पिरियडनि टाइम सफैयो बे समावबो जायो नाथाय एसेब्लाबो जोङो आन्दाज लायोबा बे समाव जों प्रेगनेन्ट आरो पिरियडनि टाइम सफैनायनि गेजेराव जों फारागथिखौ मोननो हागौ बेखौ जों गावनो आन्दाज खालामनानै नायनो हायो नाम्बार 2 दङ जोंनि ब्रेस्टआव जोङो हेभि फिल खालामनाय गिलिर मोननाय आरो सानाय सोरनियाबा सायो सोरनियाबा साया सोरबा गिलिर मोनो सोरबाया मोनाबो जानो हागौ नाथाय बांसिनावनो बेयावहाय गिलिर लेरथाय मोनो आरो बेनि जा डार्क स्किन जा गोसोम स्किन बियो आरो डार्कसिन जासिननाय गोसोमसिन जासिननायखौ जों नुनो मोननाय जायो बे 3 नाम्बाराव दङ मेंनाय 3 नाम्बाराव दङ जोबोद मेङो खामानि एसे मावबानो मेङो दलर थानो लुगैयो उन्दुनो लुगैयो उन्दुब्रबबाय थानो लुगैयो मेङो जोबोद मेंनाय मोनो एसे खामानि मावबानो रायलायनाय समावबो मेंनाय मोनो थाबायबाबो मेंनाय मोनो बेबायदि मेंनायाबो अर्लि प्रेगनेन्सिनि मोनसे साइन बेनिफ्राय नाम्बार 4 आव दङ नाम्बार 4 आव जोङो बयनियावबो जाखायो बे बांसिनानो गोबानो ओंखारनाय जायो जों जानाय लोंनाय जों जानो हाया गोबानो ओंखारो माखौबा जोङो मोनामजानो हाया सामब्राम मोनामजानो हाया माबा मोनामजानो हाया एकदमबारे नंथारै बा बबेबाखौ बिराद गोथाव मोदोमनाय मोनो बिराद जानो लुगैलायो माखौबा जाथावै नंथारै बुस्थुफोरखौनो बेबायदि आरो बे जोंनि गोबानो ओंखारनाय ना बेदर मोनामजानो हायै बा माखौबा जानोल' लुगैनाय गोखै जानो लुगैनाय गोखा जानो लुगैनाय बा सोरबाया गोसा जानो लुगैनाय बे मोनसे दङ 5 नाम्बाराव बेनो जाहैबाय जोबोद थाब मा होनो जोबोद थाब जोङो इउरिन पास खालामनाय जोबोद थाब जोङो मा होनो हासुनो ओंखारनाय आरो मोनसे कमन 6 नाम्बाराव जोबोद कमन बेयो बयनिबो खर' गिदिंनो सोरबाया गोलैलायो खर' गिदिंनानै बेबो मोनसे साइन गुबुन मोनसेबाव लैखोना जादों प्रेगनेन्सिनि बेनो जादों जा जोंनि स्टुल ना जोंनि खि बियो जोबोद गोरा जायो टाइट जायो सिगाङाव बुंबोनाय सिम्पटम्सफोरा साइनफोरखौ नोंथांमोनहा नुदोंबा गावनियावनो मोनदांदोंबा आरो नोंसोरो अलरेडि बेबी प्लान खालामदोंबा बा खालामाखैब्लाबो नोंथांमोना बेखौ एसे
नोजोर होनानै नोंनि पिरियड मिस जानायनि सिगाङावनो जाहाथे बिनि सायाव सांग्रां जानानै थायो बा मावनाङै खामानिखौ मावनायनिफ्राय गोजानाव थायो, जानाङि जिनिसखौ जानायनिफ्राय गोजानाव थायो आरो बायदिसिना प्रब्लेमनिफ्राय नोंथांमोना रैखा मोननो हायो। मानो होनोबा ओरैबायदि जोंहा माखासे मा होनो जानाङि बुस्थु दङ बा प्रेगनेन्ट जानाय समाव जोंनो डक्टरा बेखौ एभयड खालामनो होयो, जायफोरखौ जायोबा जोंनि गथ'नि ब्रेन डेभेलपमेन्टआ एसे खमायनो हागौ बा थाबथ'नो हागौ, बा बबेबा बुस्थुखौ जायोबा जुदि फार्स्ट ट्राइमेस्टाराव नोंथांमोनहा जायोबा बियो मिसकेरेजबो जानो हागौ बा गथ'आ थांगारनोबो हागौ। आरो जुदि बिनि बारा मासाव जायोबा सेकेन्ड ट्राइमेस्टारफोराव जायोब्ला नोंथांखौ दानस'यैयावनो 7 मासावनो नों गथ' जोनोम होनांनोबो हागौ, 8 मासावनो। अब्ला गथ'नि थाखाय जोबोद खैफोद गोनां जागोन। सोरबा बायदि गथ'आ जोबोद दुरबल, जोबोद लोरबाङै जोनोम जायो। बेफोरनि थाखाय जों बिमाफोरानो माब्लाबा बिमाफोरनिनो गोरोन्थि जायो, जाहाथे बेबायदि जाया। नोंथांमोना बेनि सायाव सांग्रां थायो। बेनि थाखायनो बेखौ नोजोर होनानै आङो नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। आरो जाहाथे गिदिर खामानि मावनानै बायदिसिना गिलिर बुस्थु थिखांनानै नोंनि प्रेगनेन्सियाव माबाफोर जेंना जाया, बेनि थाखायनो जोङो पिरियड मिस जानायनि सिगाङावनो जोंनि प्रेगनेन्सिखौ जोङो कनफार्म खालामनाया बा एसे आन्दाज लानानै गावखौनो सांग्रां थानाया जोंनि थाखाय बयनिफ्रायबो गोनांथार। मानो होनोबा गोबां ओरैबायदि बिमा दङ जायफोरा जोबोद गोबावनि उनाव नाजायै प्रेगनेन्ट जायो, सांग्रां थानो लुगैदों, नाथाय माबायदि सांग्रां थानांगौ बिथाङा मिथियाखै। अब्ला बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ बा आंनि बाथ्राया आसुगुर गावगासेब्लाबो मुलाम्फा जागोन होननानै आं सानो। आंनि सायाव आंनि बेलायाव मा सिम्पटम्सफोर आं नुदोंमोन, साइन आं नुदोंमोन, बा आं बिदि नाम्बार 1आवनो जादोंमोन जा ब्रेस्टआव जोबोद सानाय जादोंमोन, हेभि फिल जादोंमोन, जोबोद गिलिर जादों, सानाय जादों। बेनिफ्राय उदैया जोबोद गिलिर जादों, उदैयाव माबा मोनसे एकदमबारे फिसा बुस्थु लथब थानाय बायदि मोनबाय थायोमोन आरो साबाय थायो। बेनिफ्राय आं जेबो आन्दाज लायाखैमोन। बेनिफ्राय आंनो मावदोंमोन बे गोरोन्थिखौ। बेनि थाखायनो आं सानबाय नोंथांमोनजों शेयार खालामनो। आं दिप्लायाव थांदों, लोगोफोरजों पिकनिक जाहैदों, आं रंजादों, जानाङि बुस्थुखौबो जानानै फैदों बे समाव। नाथाय भगबाननि अननायाव जेबो जायासै। पिरियडनि टाइम सफैयाखैमोन, सफैनायनि सिगाङावनो आङो पजिटिभ रिजाल्टखौ आं मोनदों। बेनि थाखायनो आंनि गासिबो जा आंनाव सिम्पटम्स, आं साइन मोनदोंमोन, बेबायदि लैखोनफोरा आंनाव नुदोंमोन, बेयो आंनि पिरियड टाइम सफैनायनि सिगाङावनो। आरो जों गावजों गावनो मदद होलायनाया जोबोद मोजां बाथ्रा। बेखायनो आं नोंथांमोननि गेजेराव बेफोरबायदि भिडिअखौ लाबोबाय थायो। नोंथांमोना गाज्रि मोनोब्ला निमाहा बिबाय, आरो जुदि मोजां मोनोबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। आरो कमेन्ट नोंथांमोना खालामनानै हरबानो जाबाय। जुदि नोंथांमोनहा अलरेडि गथ' दंखायो, एक्सपिरियेन्स बिमा, बा नोंथांमोननि सिम्पटम्स, साइन, बा नोंथांमोननि लैखोनफोरा मामोन आरो माब्लानि समाव मा जानायमोन, नोंथांमोना कमेन्ट हरदो। जायफोरा गोदान बिमा बा जायफोरा हाबा जाथ'वाखै सिख्ला गथ'फोर बा सेंग्रा गथ'फोर, बिथांमोनहा नुनानै बेनिफ्राय माबाफोर मिथिनानै लानो हागोन। आरो भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय नोंथांमोनहा। आरो बेबायदि भिडिअ नोंथांमोना जुदि नायनो लुगैयो, चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामदो। आंनि साबस्क्राइबारानो बारायथाराखै, बेखायनो माब्लाबा गोसोबो जालायलाङा। बेबायदि भिडिअ नायनो लुबैयादां जोंनि बर' माहारियाव। कमेडिखौल' मोजां मोनो ना, ड्रामाखौल' मोजां मोनो, कमेडि मोजां मोनो, डान्स मोजां मोनो। बेफोरबायदि इनफरमेसन नाङा खोमा जोंनियाव, बयबो गोरोंजोबखा साननानै मालाबा गोसोआ डाउन जायो, भिडिअबो बानायनो बागारलायलाङो। जेखियानो जाया मानो, आसा खालामो नोंथांमोनहा बेनिफ्राय माबाफोर मदद मोनगोन। बेखिनिखौनो बुंनानै आंनि दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो जोबोद थाबैनो गुड निउज मोनगोन। जायफोरा बेबी प्लेनिं खालामबाय थादों, जायफोरा गोदान हाबा जादों, आसा खालामो इसोरनियाव आरज गाबो नोंथां, आरो थाबैनो गुड निउज मोनगोन होननानै। बाय।